बे स्क्रिनाव नुनाय हिन्जाव मानसिया खोनानो मोननाय बायदिब्ला गावनि जिउखौ फोजोबना लादों आरो फोजोबना मानो लादों बिनि आन्दोआव मा जाहोन दं आरो बे जाहोननि दायनिगिरिया सोर गोरोन्थि मावबाय समाजाव साजा होबाय आरो साजानिबो माखासे लिमिट्सफोर थायो आरो बै लिमिट्सफोरखौ क्रस खालामनानै माखासे जोंनि समाजाव साजा होनायखौ जों नुनो मोनबोदों दिनैनि बे समसिमहालागै दै आरो माबा मोनसे गोरोन्थिनि थाखाय समाजाव सोरखौबा साजा होयोब्ला बेखौ भिडिअस खालामनानै फट'स खालामनानै ससियेल मिडियायाव फिन आरोबाव बिनि इमेजखौ ट्रल खालामनाय इनसाल्ट खालामनाय हाबाफारिखौ जों दिनैसिम दासिम समहालागै जोङो नुनो मोनबोगासिनो दं बिनि गोरोन्थिनि थाखाय समाजा साजा होखाबाय साजा होखांनायनि उनाव बिनि सावगारिखौ बिनि भिडिअसखौ ससियेल मिडियायाव सोरनि अथरिटि मोननानै सोरनि पारमिसन मोननानै माबोरै आपल'ड होयो अब्ला बैसोर फट'स भिडिअसफोर आपल'ड होग्रा मानसिफोरखौ माबायदि साजा होनांगौ बिसोरखौ साजा होगोन खिन्थु मोजाङै था साजाखौ ओरैबायदि होगोन उदिस मोननाय नङा जेबो उदिस मोननाय नङा साजाखौ माबोरै होगोन मानसिखौल' सिनायना लागोन गामि सिनायगोन मा नाम साजाखौ खिन्थु जेबो उदिस मोननाय नङा मिन्थिना लाखा दिनैनिफ्राय बेखिनि हाबाफारिखौ मावनो थांगासिनो दं साजाखौदि होगोन बियो फाइनाल दिनैनि समाव फाइनाल फुल एन्ड फाइनाल प्लेनिं खालामनासो बे भिडिअखौ लानानै फैदों लोगोसे हारिनि सासे गाज्रि मानसिखौ फोजोबनायाव जेबो गोरोन्थि गैया जेबो दाय गैया होननानै आं सानो आंनि कनस्टिटिउसनाव थांनाय बावैसो सिगां ससियेल मिडियायाव जोंनि गेजेराव सासे भुमिका मुसाहारि ना मा होननाय सासे बर' सिख्लानि मोनसे कल रेकर्डिं भाइरेल जादोंमोन थारैनो बियो जुदि भुमिका मुसाहारिनि कल रेकर्डिंमोनब्ला बिथाङा गावनि सोलेरखौ 12,000 10,000 आव फानो 10,000 12,000 आव फाननायखौ जों गासै समाजानो मिथिखाबाय मिथिखांनायनि उनावहायबो दिनैनि समाव जोंनि समाजनि गेजेरनिफ्रायनो ओरैबायदि सुबुंफोर दं जाय सुबुंफोरा बेफोरबायदि मानसिखौ सापर्ट होबोबावनाय जों नुनो मोनदों अब्ला बिसोरखौ जोङो मोनथिखाबाय मोनदांखाबाय बि सासे बैथालि देहा फानग्रा होननानै अब्ला जोङो मा बेनिफिटनि थाखाय मा जाहोननि थाखाय मा प्रफिटनि थाखाय जों बिसोरखौ सापर्ट होफिनखो अखानायब्ला जों बिसोरनि इमेजखौसो नायनो गोनां जानानै फैबावदों दाथ' मा सर्ट भिडिअस खालामबावदों सानै साथाम थेमा साइसनि सेंग्राफोरा लाफानानै बेखौ आरो मा सर्ट मुभिनि माने हिर'इन खालामना लाबावदों बापरे बाप ओरैबायदि गोसो जादों स्क्रिप्ट खालामदों केमेरा खालामदों इउटुब चेनेल खुलिदों भिडिअस आपल'ड होदों ना भिडिअस आपल'ड होदों ना बेफोरबायदि मानसिनि साजाया बहा मानो सिरि दं बेसेबां लाजिथावना मुगैथावना नायथाव जायै गोबां भाइरेल जालांबाय जोंनि गेजेराव बिसोरनि साजाया बोरो बिसोरनि साजाखौ मानो होनो हादिया हानायखौ नारसिननो हायैखौ माने सिरि थायोना ओंखारदो खिन्थु नै बिथाङासो ओंखारदो आं खिन्थु ओंखारबाय खिन्थु नै बिथाङा ओंखारदों खिन्थु आङो सिरियैसो खामानि मावो सिरि मावगोन जायखौ दायनिगिरि 100% प्रुफ मोनबाय बेखौ सिरि खामानि मावगोन गोसोआव लाखिखा वार्निं होगोन फार्स्ट टाइम वार्निंखौबो सिरियै हरगोन बे वार्निंखौ जुदि बियो लायाब्ला लिमिट क्रस खालामफिनोबा दिगदार दं मिथिखा दिगदार दं आरो माखासे जोंनि बर' समाजनि नेमखान्थिखौ सोलाय गासैनिबो सायाव समान बिजिरनाय लाबो नेक्स्ट टाइम सोरनिबा माबा मोनसे गोरोन्थि जानायखौ लानानै समाजाव बिजिरनाय समाव भिडिअस फट'सफोर लानानै ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनाय जुदि नुबावोब्ला बे मानसिखौ खिन्थु टारगेट लाखाबाय होननानै सानना लाखा